अखोरां अखोरां बाबा अखोरां माबायदि जाखो बे गथ'आ मालाबाबो थाब थुब सिखारनानै लेखा फरायथारा बियो सानफ्रोमबो फोजाबाय थानांगौ बेखौहाय जानो लोंनो स्कुल थांनो फरायनो जेबो मिथिला बे गथ'आ अखोरां सिखारदोलै बाबा उन्दै समनिफ्रायनो मानो एसेबां आलसिया आरो देरब्ला मा जागोन नोङो आं बिराद रागा जोंथारो उन्दुनाय समाव उन्दुनो होनांगौब्रा मोजां आं जेरै जानाय समाव गोग्गोमैनो जाखायो उन्दुनाय समाव गोग्गोमैनो उन्दुखायो फरायनाय समावबो आं मोजाङैनो फरायखायो आंना गासैबो सम दङब्रा थोद आफा बिदि डिस्टार्ब खालामनानै उन्दुनाय समाव नङा आफा आं नोंखौ डिस्टार्ब खालामाखै नों गोरोन्थि बुजिदों फुङाव आं नोंखौ फोजानाया नोंखौ फरायनोसो फोजादों आफा फुङावनो सिखारनानै लेखा फरायब्लासो मेलेमाव थायो बेलासिनि समाव फरायनाया बारा मेलेमाव थाया फुंनि समावसो फरायनांगौ दिमागाव थायो आफा गाज्रि दामोन दे उथिदो दे आफाया मानिबा गावबोसो गोदो बेसेबा गोबाव उन्दुयोमोन दे आबैयाबो फोजालायोमोन नोंखौ गावहासो उन्दुनानै सिखारबावामोन आबैजों दै लुना होजाबावलायोमोन मानिबा गावनिखौ बावदों आरो बिनिया आंखौसो फोजाबावलायो मानिबा बिफा फिसालाया सिखारबायना सिखाराखै सिखारबाय आं दहायनो सिखारनो नागिरखादोंमोन आफाया जाखौ दानो उथिनो नाय फात थान्दायाव उन्दुना थाबाव होननानै बुंदोंमोन मा सैतान गथ'लै बिलाय लाजियाबो फिसालाखौसो सैतान होननानै बुंबावलायदों आं नोंखौ फोजानो थुनहरदों ना उन्दुनो हो होननानै थुनहरामोन देलाय नङालै दे आं फोजाफैदोंथ' फिसाखौ बियो नोंखौ नुनाय लोगो लोगोसो बुजानो गिनानै थगायना लानायालाय दे फैसाखौ लाना फैबायमोन आं माथो अलंबारसो नों माथो अमा सिखावबालाय जायखिजाया फैसा मोननांगौखौल' लादो आं बेफोरखौ खोनासंनो गोसो गैया दे फैसा लाबोबायबालाय हरदो आरो हरनानै थाब थांदो बेसेबां दं मारो नों जेसेबां बुंदों बेसेबाङानो दङ फोथायाबा सानना लानो हागोन दे जाबाय दे हरदो थांदो दे फैसा बे फैसाया मानि जोंहानि अमा खावदों नालाय बिनि फाइन लादों आं फाइन मानि फाइन लाखो अमाखौथ' जों मोनफिनखाबायना लादों आं बेफोरबायदि सिखाव मानसिखौ मालायनि लुथिनो नागिरग्राखौ बिसिनिफ्रायनो लुथिफिननांगौ बेनिखायनो लादों आं मानोथो आंखौ एसेबां गोदाव सोराव खालामदों आंनि फिसाजोनि जोनोम सानाव जाहोनो गोनांखौ मानोथो बिदि अयनाय खालामदों बिसोरलाय आंनि मेगननि मोदै आंनि सिन्ता आंनि जाहोनाय अमा आदार गासैनिबो बेसेनखौ थिखोदों आं बेसेबां दं बेयावलाय 15,000 एथ' बुरजा फैसा औ दे मोजाङानो जाबाय दे जोंहा फिसालानि जोनोम सानाव मैगं थाइगं खरसा खालामदेरनो मोनबाय दे बिफा नोंहाबो जायै लोङै खामानि फारसे ओंखारलांदो फैदो ओंखाम खुरना हैनोसै देरहा बहाबा थांनोबा नोंहा मानो बेबायदि खिनो ओंखारब्रबनाय हासुनो ओंखारब्रबनाय फैदो गोख्रै दा गारि मोननाय नङा बहा थांनो नागिरदों बिहामजो आयै आं इसान मोनहानाव थांनि र' मानो दाखालिसो थांनानै फैदों माथो बेबायदि खनले थांबाय थायो नामा औ दाखालिसो थांनानै फैदों मालाय बियो गावनि संसार गाव मिथिगौ बेयावलाय नोंहालाय मानोथो थांबाय थानांगौ जाखो नोंहा न'आव खामानि गैया आयै इसाया माबायदि दङ जोबोद गोसोखांदों बेनिखायनोसो आं थांनो नागिरदों बे दा नोंनि फिसाजो जानानै गैला बे सासे हौवानि हिनजाव जाबाय नों दा थाङै खबर लाहैनो दरखार गैया नोंबो सासे बिहामजोसो नोंहाबो न'खराव खामानि दङ इसाया माबा मोनसे जादों बिनि लोमजानाय साजानाय बिनि गांनाय उखैनाय बिनि गाननाय जोमनाय बिनि सुखु दुखु बिनि खैफोद आफोद बिनि हुवा दं बे मिथिगौ नों बेबायदि थांबाय थायोब्ला बिजामादैया मा साननांगौ नोंखौ मा साननांगौ आयै आंनि बिजामादैयाथ' मोजांसो मोनगोन ना आं थांबाय थाब्ला औ मोजां मोनगोन हौवा हिनजावनि गेजेराव नांलाय खमलाय जाबाय थायो बिसोरनि संसारावबो सानसे नांलाय खमलाय जागोन होमब्ला बै हौवाया बुंगोन नोंनि नोंमायानो फैयै नोंखौ बिदि फोरोङो बेनिखायनो नोङो दिनै बेफोरबायदि रोंदों नोंनि नोंमायानो गाज्रि नोंनि नोंमाया फैयै बुद्धि फोरोंफैयो होननानै बुंगोन हौवायाथ' बुंना बुं हौवानि खोथाखौ दोनथ' उसुं खाथि खालानि मानसिफ्रा मा बुंगोन मा सानगोन उनाव हौवा हिनजाव नांलायबाय थाबा बै गामिनि मानसिफ्राबो बुंगोन बिसा बिमायानो गाज्रि दाहाय बिमायानो फैयै बुद्धि फोरोंबाय थायो होननानै बुंगोन बेनिखायनो मा दरखार थांबाय थानो सिरि था नों बुरै जेबो मिथिया आंनि फिसा आं मिथिगौ बेयाव नोंहा बुंनो जेबो अधिकार गैया आं नाहैगोन आंनि फिसाखौ मालाया जेखि बुङा बुंबाय थाथों मालायजों आंहा लोब्बा गैया आयु नों आंखौ बुरै होनना बुंलायबाय एसेग्राब खुगा जाबाय नोंनि बुंनो गोसो गैयाबाबो नोंनो बुंहोबाय थायो आंनि फिसाजो आं नायहैगोन नोंहाय बेयाव मानो इसेबां खर' सानांगौ आंनि फिसाजोनि संसाराव मा जादों बेखौ आं मिथिगौ नों मिथिया थां नोंसो फिसाजो औ नोंसो फिसाजो गोदोनियावनो माला बायदि गानना लाहैबाय था उनाव माबा मोनसे जाबासो मोजां नाम ओंखारगोन ना ओइ बिमानिनो होननानै थां
जोंफोर बिखुनजोआ माबा मोनसे मोजां खोथा बुंबा गाज्रि जायो बिखुनजोआ बुरै जायो थाम मालाबाबो सान्ति होआ मानो नों आंखौ माबा मोनसे खालामनो नागिरब्ला खालि बादा होयो सानफ्रोमबो बादा होयो नों आंखौ आं नोंखौ माला बादा होखो नोंनो माथो दाखालि आंनि सिगाङाव रुखु गाबै बुंलायदों आयै जोमैया बिमानि गान खनदों आं जा गोसोखांदों आंनि बिमा थानायमोनब्ला आंखौ बिमाया आंनि सर्ट जानाय मेलेमाव आंनो गियान होगौमोन फोरोंगौमोन होननानै बुङो माथो नोंनो बेफोरखौल' मा एक्टिंनि गाबफैथिया आंनि सिगाङाव नोंखौ आं बिहामजो सानालासे फिसाजो साननानै साला नोंखौ मोजांनि थाखाय आं फंफ्रोमबो खामानियाव बुजायो बानजायो बबेबा गाज्रि खामानियाव दा माव होननानै बुङो बिदिब्ला माने नोङो आंखौ मेगन सानानैसो गाज्रि मोननानैसो बादा होनाय बायदि मोनो नोंनि बुंनायाथ' बेबायदिसो जादों मा जानायखो देरहा थांदो नोङो थांला आङो मानो थांला आङो नोंनि नोंनाया आंखौ थांनो होआखै आंथ' बे न'खरनि रुवाथिसो ना सानफ्रोमबो मावनायखौनो मावबाय था जानायखौनो जाबाय था फुंनि हरनि 12टानि सम खुर जाहो लोंहो आंहाथ' खामानिया बेल'खासै ना माथो खामानि दंबावो गासैखौबो मावखाजोबखाबाय माथो दा सानफुनि ओंखाम ओंख्रिखौबो संखाबाय माथो संनायजोंल' माथो जानो खुरनानैबो जाहोनांगौ आं आयु मासे नालाथि हिनजाव बिलाय ओइ बिहामजो आं नोंखौ माला दा थां होननानै बुंखो हो थां नाथाय सम मोनसे लानानै थां दाखालिसो थांनानै फैदों दिनै मानो थांनो दरखार बेखौसो बुंदों आङो बे हाबा जाहैनाय सासे हिनजावनि न'आव फिसाजोनि न'आव मानो थांबाय थानो मा खामानि दङ मानसिफ्रा गाज्रि होनगोन बिजामादैखौ जाख्ल'नो फैदों होननानै बुंगोन बेनिखायनोसो बुंदों आङो आरो मा एरै होखो आयु थांजानो बादों नागौ थाङा आङो दिनै सानसे न'आवनो खामानि मावबाय थागोन आङो सुनायखौ सुबाय थागोन नोंसोरनि बाकसनि जिफोरखौबो देर'ना लाबो सुनायानो सुबाय थागोन आं जोमैनि जायगायाव जोमै बाब्बा जोमै जाबाय माथोहाय नोङो जोमैयासो बेबायदिमोन जिद्दि नांलायग्रा आयु जोमैया दा गैला जोमैनि जायगायाव नों 2 गुनसो जोमै जाबाय माथोहाय जानोबो नांगौ एखनब्ला बिहामजो रानिबो जानो नांगौ सानफ्रोमबो गोरलै जानानै थाजाबाय थाया जेसेबांनो गोरलै जानानै थानो एसेबां आंखौ नोंसोरो दिने नासयनो हमदों बेनिखायनो आंबो दा बिहामजो रानिसो जानोसै बिहामजो रानि आयै मा खालामनाय जादों बे नोंनि सिरिथा सासन खालामदों सासन थैनोबो रोङा बुरैया सासन खालामदों बे आंखौ सासन बेसेबां सासन खालामबोदों नोङो हो बेसेबां सासन खालामग्रानि फिसालाया बै मालायनि अमा खावो लासोंबासोंनो अमा खावदों सोर अमा खावदों सासन खालामग्रा बिमा बियो लाजिनोबो रोङा सासन खालामग्रा बिमानि फिसाया मालायनि अमा खावा लासैबासैनो जेरावबो थांलां आरो नों सासे जाम्बासो हिनजावखौ आखाइ थिखोदों नों माखौ नायबाय थाखो आयै नों जोंजों नायजानो खुसिजानो होननानै बुङो नोंनि बेबायदि आखलब्ला नोंखौ सोर खुसिगोन आंनि आखलालाय मा गाज्रि जाखो नोंबो आंखौ गाज्रिसो नुबावबाय जोमै आरो अलबारखौबो नोङो न'निफ्राय होखारहरबाय बिसोरथ' नोंखौ खैनानै थांब्लाबो नोंनि मोदोमाव हा दग्लबसेबो गारनो फैनाय नङा बिसोरो मिथिगौ आरो जे न'आव सासे दङ बेखौबोथ' नोङो बेखौबोथ' नोङो फुजि नोंथ' बेखौबो फुजिनो नागारै नोंथ' आखाइसो थिखोबावबाय दिनै बेबायदिब्ला नोंखौ सोर खुसिनो सोर बिहामजोआ सोर फिसालाया नोंखौ खुसिगोन बेबायदिब्ला रावजोंबो खुसिजाया आङो दरखार गैया आंबो नोंखौ खुसिखाया आङो थां नोंनि बै अलबार अमा सिखावजों थां बिसोरो खुसिगोन अमा खावै नोंखौ जाहोगोन थां अलबारा अमा सिखाव सोरनि अमा खावखो बेलाय जायखि खावा मानो खावबाय थाथों जायखि खावनानै मोखां गन्थं बुस्लिब जालाङा मानो दरखार गैया मोजां बुंबा मोजां फोरोंबा गाज्रि जायो जोमै बिफाया दिनैसिम थांनानै थायोमोनब्ला दिनै सानैजों रायलाय अर सायनो हागौमोन जोमै बिफा नों मानो आंखौ हारसिं नागारनानै थांखो आंखौबोथ' लांफामोन नों जोमै फिसायाबो बिमाखौ एसेबो गोसोखांथारलादां बेसेबांबा गोबाव जाबाय बोसोरसेयानो जालायलांबायदां न'आवबो फैयाखै फनबो खालामाखै माब्रै दं बिमाखौ एसेबो गोसोखांथारलादां बियो आयै आं नोंखौ गासै रुमाव नागिरजोबदों नों बेयावसो जोमै सिमांसो जाखो ना मोगथांसो जाखो आयै आं फैदों जोमै नोंनि खोथाखौनो आं सानबाय थादोंमोन एथ' गोबावनि उनाव दिनै बे हरनि समाव बोरै हारसिं फैखो आरो जावैसोआ जावैसो थावैसो
रावबो जावैसो थावैसो गैया नोंनि एसां गोबावनि उनाव हरखाब सफैदों न'खराव माबा मोनसे जालायखाबाय आरो बे नोंनि न'खराव सोरजोंबा नांलाय खमलाय जानासो फैखाबाय आरो बे नोंनि आखलखौ मिन्थिखायोना आङो नों मालाबाबो मोजां फैयाथ' बिमानि न'आव हौवाजों नांलायबा हौवाजों बुजाबा बिहा बिखुनजोजों नांलाय खमलाय माबा नङा माबा मोनसे खालामनासो फैखायोथ' नोङो माबायदि हुवा नायनानै हरखायो नोङो आंखौ एसेबो मोजां नङा बै न'खरा आंनि हौवाया एसेबो मोजां नङा मा नोजोराव मा महराव मा आखलाव मोजां नुनानै आंखौ हर आइ नोङो बिसोरनो मा जादों आइ मा जानो आरो मा जाबावनो आरो जागासेनो जानायानो जाबाय थायो हाबा जाजेननायनिफ्रायनो मालाबाबो सान्थि मोनहैयासै आं बै न'खराव मालाबाबो सुख सान्थिखौनो मोनहैयासै आङो हाबा जानायनि गोजोननाया मा संसार जानाया मा संसारनि गोजोननाया मा जेबोखौनो बुजिहैयासै आं बैयाव जेबोखौनो मोनहैयासै आं खालि मोनदों आं गाबनाय बुजानाय सैनांनाय नासयजानाय बिदिल' आयै बै अलंबारखौ नोङो मा साननानै मा मोजां नुनानै आंखौ हरामोन नोंसोरो बिनि जायगायाव सोरबा मोजां हौवानो हरनायमोनब्ला बेसेबां आलो गोजोन संसार जानो हागौमोन आङो आइ जोमै बिदिब्ला नोंखौ अलंबार जोमनाया बिराद अयथासार खालामो ना माथो माखौथो बुंखो आं आयै बियो आंखौ फाथैलायबो बिसिबाय नाथाय फाथैलाय बिसिखांनायनि उनावबो बोरैबा जमा थाफिनलायनाय बायदिसो जाबाय दिनैसिम थेवबो बे आंखौ अना बे आंखौ आयै मैया गोदोना सेथेनानै बुथारनो नागिरदोंमोन खुनुरुखुम आङो बे न'सिम फैदों नङाब्लाथ' नों आंखौ नुनाय नङामोन बेबायदिसो खालामदों आरोना बियो आंलाय गोसोआव सानबायसो थादोंमोन फिसा जोमैया मानो फैथारला ना हाबानि उनाव आठमंगलाव आङो धन सम्पति हरनो मोनैखायनो थाखा फैसा हरनो मोनैखायनो आंनि फिसाजोखौ रायबाय थायोदां बुंबाय थायोदां असान्ति खालामोदां बेनिखायनो आंनि फिसाजोआ न'आव फैनो हाया एबा माबायदि खालामो र' आं गासिबो न'नि दंनाय मानि सम्पतिखौ बिजामादैनि नामाव खालामना होनोसो होननानै सानदोंमोन औ आंनि नामावनो खालामनो हागोनथ' ओरैनोब्लाबो बे न'खरावथ' रावबो हौवा मानसि गैखाला आंल'खासो ना नायल' जाल' सासेल' बिजामादै नों आरो बेयाव मानो फैदों हो मानो बेबायदि नोङो जोमै मानो बेबायदि आंथ' नोंखौ एसेबां अनो नों आंखौ मानो बुजिया आयै फिसाजोखौ एसे बुजायना होना जोमैया आंखौ एसेबो अना आयै जोमैया आंखौ एसेबो अना बियो आंखौ बिराद रायो आयै नायना जोमैया आंखौ गारनानै माबायदि फैदों बियो आंनि फंसेबो खोथा मानिया आयै एसां रुजु रुमु संसार जानो नागिरो आङो जोमैया एसेबो बुजिया आयै जोमैखौ एसे बुजायना होना जोमैया आंखौ अनग्रा जाथों आयै गोजाव नाङा बिनि खोथायाव बियो मिसा बुंदों मिसा बियो नोंनि बुंनाय रावफोरखौ खोनादों बियो गासै सम्पतिखौ मोनगौबानिसो बियो नोंखौ बुरखायदों आयै नाङा आंनो नोंसोरनि जेबो सम्पति नाङा आंनो खालि जोमैनि गोथार अननायखौल' नांगौ आयै नों आंनि नामाव लिरना होलायनो नाङा जोमैनि नामावनो हो नाथाय जोमैया आंखौल' अनथों आयै आंनो जोमैनि अननायल' नांगौ आं जोमैखौ बुफेराबो रायफेराबो बिसोर आंखौ बिराद रायो बुयो आयै मोनथिखागौ आंनि बिजामादैया बिदि नङा होननानै नोंनो गाज्रि नों गाज्रिखायनोथ' नोङो माबा मोनसे जाबानो न'आव थमब्लेट नुजाफैयो नोंनो गाज्रि आंनि बिजामादैया जेबो गाज्रि नङा मा आंसो गाज्रि जाबावबाय बिदिब्ला नोंनि बिजामादैयासो नोंनि थाखाय सना बिदिब्ला आं नोंनो खुलुमथिनिया न'खरखौ मोजां गाज्रि खालामनाय हिनजाव मानसियानो खालामो नोंनि नामाव जेबो होआ आङो नोंनि नामाव जेबो होआ गासै होगोन फिसालानि नामाव होगोन फिसालानि नामाव नाङा आयै जोमैखौ रायनो नाङा जोमैखौ बुजायसो आंखौ अनथों होनानै आंनो जेबो नाङा जोमैनि नामावनो हो नाङा जावैसो नाङा बेबायदि फिसाजोआ बिनि नामाव लिरनानै होयोब्ला बियो फाननानै जाजोबगोन आफा बिजामादै नों आंनि फिसाजोखौ लानानै न'खरनि बिजामादै सोमोन्दो लाखिबाय जेब्ला आं नोंनो गासैखौबो होजोबगोन नोंनि नामावनो होगोन आं